बे समाव आं बड'लेण्ड बुब्लि रादाबनि गेजेराव मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो सानदों। रायजोआव करोना भाइरासनि गाग्लोबनायाव हादोर नाङैनो दुंहाव थासारि आरो बे समावनो कार्बि आलं ओनसोलाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों आरो बे जाथायानो जाहैबाय सासे लाइमोन सुमालि रंहांपि मुंनि सिख्लाखौ बिफा फिसा लोगो नांनानै खास्रि बिस्रि केरासिन लुनानै सावनानै जिउ फोजोबनाया ओनसोल नाङैनो दुंहाव थासारि खालामदों आरो बे जाथायजों लोब्बा लाखिनानैनो आथिखालनि गिदिर गिदिर इउटुबार थामहिनबा कार्बि आलं ओनसोलनि गिदिर गिदिर इउटुबार ससियेल मिडिया सामलायगिरि लोगोसे ओनसोलनि गोबां सुबुंफोरा खौसे जानानै दिनै कार्बि आलं ओनसोलाव जांख्रिथाय लाबोदों आरो सोरखारनिसिम दाबि खालामदों दि सुमालि रंहांपि मुंनि लाइमोन सिख्लाखौ जाय दुथां सुबुं बिफा आरो फिसाला प्रकाश बर ठाकुर आरो नयन ज्योति बर ठाकुर मुंनि सानै दायनिगिरिखौ हमनानै गोख्रैनो फासि होनानै साजा होनांगौ होननानै ओनसोलनि सुबुंफोरा लोगोसे आथिखालनि गिदिर गिदिर इउटुबार बिथांमोना दिनै जांख्रिथायनि गेजेरजों दाबि खालामदों। बे समाव आरोबाव नोंथांमोनखौ फोरमायबावोदि रायजोआव करोना भाइरासनि गाग्लोबनायनि गेजेरावनो बे समाव सासे लाइमोन सुमालि रंहांपि मुंनि सिख्लाखौ बिफा फिसा लोगो नांनानै खास्रि बिस्रि केरासिन लुनानै जिउ फोजोबनाया कार्बि आलं ओनसोलाव दुंहाव थासारि लाबोदों आरो बे जाथायखौ लानानैनो दिनै कार्बि आलं ओनसोलनि गिदिर गिदिर इउटुबार सामलायगिरि आरो ससियेल मिडिया सामलायगिरि आरो बेजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा खौसे जानानै दिनै कार्बि आलं ओनसोलाव सुमालि रंहांपि मुंनि लाइमोन सिख्लानि जास्टिसनि थाखाय दिनै जांख्रिथाय लाबोदों आरो बे जांख्रिथायनि गेजेरजों सोरखारनिसिम दाबि दिखांदों जे फैबाय थानाय समाव दायनिगिरि प्रकाश बर ठाकुर आरो नयन ज्योति बर ठाकुर दायनिगिरि सानैखौ गोख्रैनो हमनानै फासिनि साजा होनांगौ होननानै दिनै दाबि खालामदों। ফাঁসি প্রদান নকরালৈকে আমি আন্দোলন কৰি যাম। দুজন গাহৰি কাৰণে ফাঁচি নিদিয়ালৈকে আমি দুজন আছে এটা আমাৰ বনৰীয়া গাহৰিয়ে হয় তেখেতজনে দুজনৰ বনৰীয়া দুজনক যেতিয়ালৈকে আমি জাষ্টিছ মানে গভৰ্ণমেণ্টে যেতিয়ালৈকে জাষ্টিছ প্ৰদান নকৰে আইনমতে প্ৰদান নকৰে তেতিয়ালৈকে আমি এই আন্দোলনটো আমি ষ্টপ নকৰোঁ আৰু এই আন্দোলন আজি ষ্টাৰ্ট হৈছে আমি সদায় একৰ্ডিং টু আমি আইন নীতি মানি চলিম আমি SOPও মানি চলিম গতিকে আমি প্ৰথম জাষ্টিছ আমি দেখুৱাম এয়া আমি আমাৰ ফালে একো নাই আমাৰ মেছেজ ক্লিয়াৰ হ'ল তেখেতলোকক আইনমতে মৃত্যুদণ্ড দিব লাগিব আৰু এই দুজন গাহৰি আমি আপিল কৰিছোঁ গতিকে ভৱিষ্যত যোনে এনেকুৱা কাণ্ড কৰে যাৰে শিশু নহওক কাৰ্বিয়ে হওক অসমীয়াই হওক যিকোনো জাতি নহওক এনেকুৱা কৰিব নাপায় গতিকে এই দুজন clear message to each and everyone. We just want justice, and Sumila Ronghampy should get the justice, and we should not stop unless and until she get the right justice. Thank you. Prakash Bar Thakur, go back! Go back, Ali Murdabad now. Prakash Bar Thakur, Murdabad! Nayan Jyoti Bar Thakur, Murdabad! Prakash Bar Thakur, Nayan Jyoti, Murdabad!